Hơi, işte sırf son này. Ai thầu đi cơ. Đây, Ai sao cười. 미안. nương ai cái đây này, işte nương sau thằng này. Hả? Hả? Ai xong anh đấy? Mình đi gì lại? Abo. Nga goदो दानाय आक्सा लानानै Hả? आबैदां दा आक्सा लानानै टाउन जों आं जोनोम गैयैबाथ' 40 बोसोरनि सायाव जाबाय दस'। दाबो दोनबाय थाद'। खैखानसो दादोंमोन? जय हिन्द। मागोनि न'आव एसे फुजा खालामनानै भगेश्वरियाव थांगोन। दानो थांगोन भगेश्वरियाव। बेवहायबो एसे खुलुमहैनि फेमिलि। बेनिफ्राय दाखालि बावै एलबाम बानायनाया फैथारसिगोन। नुथारसिगोन। बेनिफ्राय आंनिया एक्ट्रेस गैया दे। एक्ट्रेसआ फेमिलिसो। गोबाङा गोबां साननो हागौ। आंनिया नोंसोरनि मेदाम, नोंसोरनि बाजै, नोंसोरनि उन्दैफोरसो। एक्ट्रेस गैया। एक्ट्रेस नङा। बाजैयानो नोंसोरनि आरो नोंसोरनि मेदामानो। गोबां बायदिसिना साननो हागौना, बेनिखायनो आं बुंखाबाय। सोरबाया बायदिसिना साननानै लिरोब्लाबो बुङोब्लाबो, मानो होनोब्ला जोङो फेमिलि। देनां बोराय बुरै जायोब्ला जों माबायदिमोन मोनसे समाव जों बेखौ नायनोसो बानायदों, ओरैनोसो बानायदों। दा जोङो फुजा होगोन लानि न'आव होनानै जोङो ओरै भगेश्वरियाव ओंखारलांसिगोन। लक्ष्मीया बहा थांखो मानसिया? लक्ष्मी दा आफादो रायजालायगोन नाम खारिना। हिनजावनि नाम खारिनो मोननानै आफादो रायजालायगोन दा। आफाया बहा थांगोन? सगाव। ओइ इयावसो दोङो नङा? इसुङाबो जानाया खामानि गैथारा। बारान्दायावसो। मा खालामदो? सा? साना गाइखेर? मा दैया गुदुंखामोन? दैया गुदुंखा। आंलाय दै गुसुआवनो गाइखेर थाइखेर होखाजोब्बाय। गाइखेरा मा अरिजिन ना बायनाय? अरिजिन गाइखेर। इलाइसिखौ देनांगौ जों। बेनो बुस्थु गैयाना। फिथा सावो ना सावदिया नों? फिथा दङ इयाव सावनाय। नों फिथा सावनाय? हो? थाइसेबो सावाखै? थाइसेबो सावाखै? नाना होदो आरो। नों नाग्रा ओमफ्राय नों सावाखै? रोंगौ दस' सावनो मानो सावदिया? र' इयो बयल जाथारथै इनिफ्रायसो सिनिखौ होथ'नाङा। सिनिखौ होथ'नाङा सापातखौ होग्रो। मा गोदौनांगो। आया ग्लब ग्लब गोदौबा सापात होगोन। सिनिखौ होथ'ना। ग्लब ग्लब गोदौबासो होनांगौ। आंनि बायदि फुदुंलाय। आं जानला मोनला साहाखौ गोथाव मोना। ना नोंनियाबो गोथाव जायो, खिन्थु आं जानला मोनला साहाखौ गोथाव मोना। सायाव ओरैबायदि फुदुंनांगौ साखौ, फार्स्टआव ओरैबायदि मोजां गोदौनायनि उनावसो सापातखौ ओरैबायदि मोजां बयल खालामबावनांगौ। दा जों गोबां साहा लोङोना, दै स्रा स्रा बोरैबा मोनथारो आं। दैल'ल' दै स्रा स्रा लोंनायोना ओरैबायदि बोरैबा मोनो, आं हायानोसोनो। ओरैबायदि आंनो साहा फुदुंनोबा माने सापाता बुरजा हो जेबो जाया। जों दा भगेश्वरी थांगोन ना? भगेश्वरीयाव थांनानै जों न'आव बे मानास थांनो दिनैनिफ्राय आङो घुरि गानालासिनो टाइम नायदो, घुरि गाननाय बायदि। दिनै होनबा मोनाना सोमफैखागोन। हो? डाइरेक्ट मोनानानै सोमफैखानोसै होनबा न'आव। बिसोरबो गैलानो माथो, इखौलाय मा दोनबावनो? गैखाला। दैखौ होबाव एसे।
जाबाय सापाता इमान बुजायो नामा बारा जाबाय नांगोन दे सापाता मोजां नोंसा बांसिन रोंगोन दे आं हो दाख्लै माने आं इयाव दैखौ होनानै इडिटिंआव थांना थायो दे ओमफ्राय दैयानो रानजोबलांदो नों खोन्थाहरनाया होमबा इबो आया नोंखौ आं लांखांदो नामा बिदि नों दुगैबाय थादो नों बुंहरनाया होमबा गेसा जोंबाय थादो होनना आङो इडिटिं खालामहैबाय थाबाय दैखौ होनानै दैयानो ओमफ्राय रानजोबलांबाय बेबो खोन्थानो रोङाखै खोन्थानाया होमबा सिनिबायलै जाय नांगौ होना लाथाय जाबाय नोंनियानो जाय नांगौ होना लागोन साहा फुदुंनायखौ नायथारनाया गोथाव जागोन ना जाया माबायदि गोथाव जायो भगेशवरियाव अयथासार मानसि जायोलै नोंबो बिराद भगबान खुलुमनो लुबैयो ना मा होननो दा बिराद भगबानाव थाङो ओरैबायदि मानसि जायो भगेशवरियाव जागोन दे जायोलै माबायाव जायो जेराव मेराव जायो जामारदोंना साया नायलाय केमेरा नायलाय गोदोजोबना गोदौबावनांगौ भगेशवरि ओरैबायदि मानसि जायो आंना आरो बुरैया कन्टिनिउ भगबान खुलुमनो थांनो नागिरो ना थाङाबाबो जाया उपाय गैया सापाता गोज्जा जाबाय दिनै नोंखौ मानासबो खेबसे बेरायखानोसै हायोबा बेनिफ्राय गैला आरो टाइम गैला दिनै लास्ट ना नोंखौ मानासबो बेरायहोखानो हायो आं सोलाबबा भगेशवरिनि उनाव दिनैनो मागोनि बेरायखानोसै ओमफ्राय दिनैनिफ्राय गैला आरो टाइम गैला हो नांबावगोनबा है फिथाइया सोर संनाय आया सावदो इखो आं सावाखै नों आइखौ दाय होनाय फिथाइया नों सावथारनाय हो आइ सावनाय ओमफ्राय नों इलाय आब' ओमफ्राय नों सावनाया बोरो होमबा नों सावनाय आङो नाना होदो नों बेफोर नाजोबदो नोङो नोङो नों सावाखै मोनसेबो सावनाय गैया नोंनि नानानै नेबाय थाबाय आरो नानानै नेबाय थाबाय नों आरे इफोरबायदिबालाय बोरै जानोलै नाना नेबाय थाबाय बेनिफ्राय बे आइनिया इन्दि जिया इन्दि आदे बे इन्दि जिया जों बायनायानो ना बेलेग इयो आंहा गोदो दानाय आक्सा लानानै आबैजों आं दा आक्सा लानानै थाव नुनानैसो दानाय इयो जोनोमानो गैयामोन आब'मोनहा आं जोनोम गैयैबाथ' 40 बोसोरनि सायाव जाबाय दस' दाबो दोनबाय थाद' खैखानसो दादोंमोन दादा गोदोरनि दादा फिसानि आबैनि आनैनि खनसेसोआवनो जमा लानानै न'नि माबा न'नि एम्फौनि मा सिथोब ना मा होनो सिथोबनिफ्रायनो बननाय आक्सानि बै माबानिफ्राय जोंनो दख'नानि खुन्दुं बायना होआ जों बेखौनो एम्फौखौ लानानै सोलायनानै बे समाव दा समाव दामा बेसेबां लायो दा इफोरो फानबा अरिजिना इयो अरिजिना आग्लानिनो आइनि 40 बोसोरनि सायाव जाबाय माने आं जोनोम जायैयाव दानाय हो आग्लानियानो आफानिया गैया आफाया जोमा आफाखौ साफाथार मोनदोंसो होमबा होमबाथ' बहुत दाम जागोनलै दा इयो 8,000 10,000 जागोन माथो बिराद मोजां मोनो बिसोरो दोनबाय नांगौ जोबबाय दस' नोंनि फिसा खावनायाव जानो नायनि